मोनदों आंनि आखायाव बिदाफोर बिमायंफोर बयखौबो लानानै आंनि न'खरनि मण्डलिनि बयखौबो लानानै आङो फिसाफोरनि जि गोथार जुलि बे गोथार जुलि आं फैदों आंनि गोसोआ मोनसे रंजानाय खुसि आंबो दोनगोन आं बुंनो हायाखै बेखौनोल' आं बुंनो सानदों बिसेसकै आंनि फिसाजोखौ दिनैनिफ्राय संसारनि जि नियम निति बे नियम नितियाव हाबबाय जेसेखि गोसोआव साना माने बे गोसोनि साननायखौ आबुं खालामनाया गोब्राबसै बेयो मोनसे दौलेंनि गेजेराव दौलेंजों खाथबजाबाय दिनैनिफ्राय आंनि न'खराव आंनि फिसा जानानै आंनि न'खराव जेसेखि देखाया मानो जेसेखि खालामा मावा मानो जेसेखि मावनो बादों होननानै थाया मानो बबेबा थांनो गोसो बेबायदि साना मानो बे साननाया दिनैनिफ्राय जोब्बाय फिसानि थाखाय आं बुंखाबाय दा न'खरनि जिथुनाखि बे न'खरनि जेखौ बिजामादै बिनि न'खरनि जाबाय नोङो बे न'खरनि दा बिनिखायनो बिसेसकै न'खराबो स्मल फेमिलि आं नुहरबाय उन्दै न'खर संसार दालांनायाव खोब गोरलै जागोन आं रंजादों खुसि जादों इसोरा नोंसोरखौ हेफाजाब खालामगोन बेनिखायनो नोंनि साननाया जिखि साना मानो नों गुवार संसारजों गोरोबा मानो बै संसारा जोब्बाय खिन्थु दिनैनिफ्राय नोंहा खादब जाबाय नोंनि हाबा जाबाय दिनै आंनि साननाय नोमानि साननाय बायदि नोमायंनि साननाय बायदि नोंनि साननाया नंलिया दिनैनिफ्राय जोबथा बेनो दा बेनिखायनो आं बिसेस आं फिसाजो जानानै खावलायदों आंनि फिसाजो गिबिमोन नोङो आं जेखौनो बुङो बेखौनो माने नोङो मानियाबो जानो हागौमोन मानिबोआखैबो नोंनि साननायजों थांदोंमोन खिन्थु बेखौ नों दामावसै दिनैनिफ्राय नोंनि बिखुनजो दं बिखुनजो बुरै नोंनि फिसाय नोंनि न'खर उन्दै न'खरखौ बेंनांगौआ नोंनि रेसपन्सिबिलिटि दायित्व जाबाय दा बिनिखायनो बिसेसकै आं नोंखौ बुंनो लुबैनाया बेनो अननायाव नांखागौ करिन्थनि 13:4 जेरै बुंदों अननाया सैसो